आइला जामाइला मा मोनबाय थाखोब्रा बे सैमाफोरालाय सन्थ' आं जेबो मिन्थियालै आं बुस्थुखौ नायोसो मा बेसाद होनना आच्छा दा नायनानै माबायदि नुखो बुस्थुखौलाय सैमाफोर नुबाय आरो बे सैमा नङा बेयो हाग्रानि अमासो मा होनोब्रा बुस्थुखौ जों मा बुस्थु होननानै नायनायानो सिनाया नामा बेयो सैमा नङालै हाग्रानि अमासो बेयो हाग्रानि अमा गसाय हाग्रानि अमाखौ आं मोनजाबायलै आरो हाग्रानि अमायाबो बे जोंनि न'नि अमा बायदिब्रा अमा राजा होमबालाय नोङो बुस्थुखौ मिथिखायोब्ला मा होननानै मानोसो नायबाय थानांगौ जाखो बे सैमाखौलाय होनो हाया नामा होननो हाया नामा आं जेबो मिन्थिलालै दा जों हरसे बेवहायनो थाबाय थागोन नामा आंना जेरावबो जायो जेरावबो आं सहायनो हायो मानो होनोब्ला बै अख्राङानो जाहैबाय न'नि हुकुम आरो बे हायानो जाहैबाय बिसना आरो बे दंफांफोरानो जाहैबाय वाल माने बेरा नोंजों जेबो जायालै र' फन खालामहरनि आं हेलौ एमा बेटा रं नाम्बार दा सोरनावबा हरनांगौआ सोरनावबासो थांफ्लांदों एमा बेटाखौनो लिंहरदोलै अमा राजा आं सिनाया सोर एमा बेटा बोरैबा फना थांफ्लांदोंसो बेनाव गावनि फिसालाखौनो इसिबां रागा जोंगासिनो दङ नामाब्रा अननाय दङब्रा गावनि फिसाखौबाबो नाथाय बिदि होननानै गावनि फिसाखौ इसेबां रेजेङाव लाबाय थाजायाना बिसोरखौबो एसे मुलुगनि दुनियादारिखौ मिथिनो होनांगौ बे न' सिङाव थानानै बिमा बिफानि खामानिखौ जानानै जेरावबो गिदिंहैयाबा जेरावबो बायराव थाङाबा मा रोंगोन जेबो रोङा गामि दखरसेयावनो थानानै बेयावनो उजिनानै बेयावनो थैबा मानसिया जेबो नलेज मोनलाङा बेनिखायनो मानसिफोरा हौवाबाबो हिनजावबाबो गासिबो बायराव ओंखारनानै नायनांगौ खेबसे दुनियायाव मा सोलिदों मा सोलिया जिउ मोनसे थानायाव गासिबो खेबसे नायनानै लानांगौ नाथाय गैया मोजां मोनलायनानै हाबा जानायखौसो सिमां सानजोबो पापिफोरा अरे हाबा जा भाई हाबा जा सम लानानै हाबा जा मानि लोखा सोखो ग्रेजुवेटआनो जायाखै जोंनि भारत हादराव आरो 100 बोसोरसो नांबावगोन मानसिनि साननाया आरो गुबुन हादरनिफोरजों समान थांफानांगौआ 100ल' नङालै 1000 बोसोरसो नांबावगोन गथ'फोरा मोजां फरायनो होदों मोजां फरायाबाबो एसे खामानि दामानि मावनानै एसे जायगा नायदिंनांगौ बहा मा जादों मा जाया एसे नायनांगौ गैया जोंबो गोदो सेंग्रा समाव रोंबासै दा नुदों बेसेबां मोजां जाबाय इन्टारनेटनि जुग जेराव मेरावनो जोङो थांनो हायो इन्टारनेटनि थ्रुयैनो मालाय सेंग्रा सिख्लाफ्रा गोसथोलायनानै हाबा जानांगौ बेखौल' उनावहायसो फस्थायगोन मानो हाबा जाफ्लांनाय होननानै बेनिखायनो सानो आं एमा बेटाखौ एसे खस्थ'आव थाबावथों होननानै थादों मोनथों एसे खस्थ' सोरबा आंखौ नोंना बाराद्राय जाबाय होननानै बुंफैथ'ला खाथियाव थाव सोबागोन आं मा गावसोर बायदि जाम्बा जाम्बि जानानै थानांगौ नामा आंनि फिसाया थादों थानांगौबा दरखार गैया नोंनाबो सैथो आं मालाय माथो बुंबावनो सामसेखौ लेंहरनां सामसे नै जों हाग्रा बारियाव दङ अमा राजाजों आंजों सैमा होसोदोंलै जोंखौ बेनिखायनो गोजौआव गाखोनानै दं जों दंफां गोजौआव खारलालै सैमाफोरा नायदावगासिनोसो जोंखौ दे अर लानानै फैबानो जाबाय दे मानसि लानानै दे मानो लिंहरनांगौ जाखो इसिबां हरावलाय मानसि लानानैसो फैनो होदोंलै आं आच्छा बारु थाबानि लारु आफाया मानोबा फन हरदोंमोनलै आंखौ माथो फन हरफिनबाबो रिसिभ खालामलाब्रा आइनावनो फन खालामनि आं मावाबा माबोरै दं आबा ओंखाम जादोंना जायाखै ओंखामखौ जाबाय जानायालाय ओमफ्राय आफाया बेखौलाय माथो बुंबावनो नोमबैमोननाव दंहैयो आच्छा दे आबा ओंखाम जामारबायना नों उदै बुंजासे ओंखाम जाबायना आबा जाबाय जानायालाय माबा ओंखाम जानायाव दै लोंबा एसे देहानि खहा जायो होननायखाय ओंखामखौ एसेल' जादोंमोन आं ओमफ्राय उनावहाय ओंखाम उखैनाय मोननानै आरोबाव ओंखाम संग्रा न'आव थांनानै ओंखाम जाहैफिनदों आं आबा इसिबां खस्थ' जानानै दङ नोङो आं ओंखाम जानायाव दै एसे लोंनाया जेबो जाया आबा बांद्रायसो गग' गागा दा लोंदे आबा नङाबा गेस्ट्रिक जायो नोंबो मिथिलायो आंथ' आरो आंहा बेखौनो ओरैनोसो होननो सानदों मादै हाफांमोनखौ ओंखाम जाबा दै लोंनो मोना होननायखाय माबा थैसिगोनथां माथां मोनलाय लांदोंमोन आं गिनानै ओंखाम जानायाव दै लोंबा थैया आबा सोर खोन्थानाय ओंखाम जानायाव दै लोंबा थैयो होननानै नोम्फामोनखौनो नायदो आरो नोमथैमोनखौनो माथो जौ लोंबा बिखा गाज्रि जायो गय जाबा गाज्रि जायो बांद्राय साहा लोंबाय थाबाबो डायेबेटिस जायो होननानै मिथियो होमबाबो मानसिफोरा लोङो जायो माथो थिग बिदिनो दै लोंनायावबो ओंखाम गग' गागा माबा ओंखाम जानायावबो दै लोंनानै गग' गागा होबा बिदिनो फिसा खहा जायो आरो मानसिया थैया आबा दे आंबो मिथिबाय मानसिया थैया होननानै दिनैनिफ्राय आङो मादै हाफांमोननि बायदि एसे नायनोसै दे आबा मोजां हुदा लानायावलाय माथो खहा
होमबाबो मिथिगुबाय बायगोन आबा एसे लोंफानानै हो दे आबा जागोन दे आइ दाबो उन्दुआखै नामा उन्दुनो लानाय समावनो आफानि फन फैनानै होबाय ओमफ्राय आफाया फनखौ दाननानै होबाय गोसोखांदों बियो गावनि गोसोखांनायखौलाय बहाथो मोजाङै खोन्थाना लाबावनो आबा नोंथ' दा मालायनि न'आवसो थाहैबाय गासैनिबो न'खरा गासैनि बायदि नियम निथिफोरा एखे जाजोबा आबा दा नोङो फावगालि मोननाव दङ जेब्ला बिसानि आदब खायदा हिसाबैनो थादो आबा गोदो नोंफानि न'आव फैबाबो आंबो मोनथियामोन मा मावनांगौ मा दांनांगौ नोंबेया रायै रायैसो फोरोंदों आंखौ थिग बिदिनो नोंबो एसे इदिनो खस्थ' खालामदो आबा नों बे लामाखौनो नागिरबाय जेब्ला जागोन दे आं नोंसोरखौ मालाबाबो दुखु होआ आं मादै हाबांमोननि न'आव थानानै मादै हाबांमोननि फेभरेट जागोन आबा उन्दुदो गाबोन फुङावनो सिखारदे आबा जागोन दे आं गाबोन खामानियाव थांनांगौ ना बेनिखायनो फुङाव सिखारगोन हायोबा नों आंखौ फोजा हर दे आबा आं फोजा हरगोन दे होमबा उन्दुदो नोंबो दे नोंबो उन्दुदो लाय माथो खालामबावनो हाबावनो आरो बिफा आरो फिसालानि गेजेरावलाय सासेनिथिं जाबा सासेनिथिं जानो हाया माथो खालामबावनो दुखुथिया हावरिया बिमा आंबो अमा राजा नोंनाव खायदा बोराय थासैयो दे खायदा बोराय बाहायनानै सैमाखौ होना हरदोलै जेबो खायदा गोसोखांथ'वाखै आं दा रागासो जोंनो ओंखारदों अब्लाबो मेथाइ दोंसे खननोसै आं दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनु गैया दाउ खानजं आबै खानजं दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनु गैया ओंखाम उखैयो खुगा गैया गसाइ सैमाफोरा खारलांबायबो माथो एन्जारलाय नोंनि मेथाइ खननायाव अमा राजा आंजोंनो हायो नामा आं आंनि टेलेन्टखौ बाहायनांगौबा रावबो आंनि खिथुखौ मोनस्लाबाब्रा रकेटनिख्रुइबो स्पिडसिन जागोन मिथिबाय दा बायदियाव आं आंनि टेलेन्टखौ हगारसारनांगौबा हारसिं थांनानै थानांगौबा रावबो मोनाब्रा आं ओरैबायदि जौगागोन बयनिबो गोजौआव थाहैगोन दे नोंनिनो जै जाथों अमा राजानि जै बोरो माथो सैमायानो गैया ओमफ्राय मानोथो दंफाङाव गाखोनानै थाबाय थाखो बावगारदों मानोथो बेफोरबायदि हरफोराव दंफांफोराव गाखोलाबायनांगौ जाखो गाज्रि बुस्थुफोर थायो एसेबो साननाय गैथारा नामा नोंसोरलाय ओमफ्राय मानो दंफाङाव गाखोलायनो जानाय आबालाय जों बुलायनोसो नागिरदोंमोन बेवहायनो सैमाफोरा जोंखौ होसोदों मा जाबाय थायो फैदो न'आव थांनोसै थेंक इउ सामस्रि आरो जोंलारि जेबो नङा दे फैदो आच्छा बारु थाबानि लारु फन हरबाय थादोंब्रा एमाबा सिखारदो दसे उन्दुबावनोलै आं आयो आबा इसिबां गोबाव उन्दुनाङा सिखारदो फुङाव थाब सिखारनांगौ आबा फुङाव थाब सिखारबासो देहाफोरा मोजां जायो थां एसे निहिरफोर जाहैथां निहिरफोर गालाबायहैथां दुब्रि हाग्रानि निहिरफोरखौ गाहैथां थां आबा आय दसे उन्दुनि एमा राजा गुड मर्निं एमा राजा गुड मर्निं सिखारदो दे दसे थानानै साहा लोंनो जासिगोन एमा राजा उन्दुबावनिलाय सिखारदो एमा राजा ओमफ्राय मोखां सुदो साहा लोंनोसै जोंहा 7टा बाजियावनो बयबो ज' साहा लोङो गोजां बोथोराव 7टायाव साहा लोङो आरो गोलोम बोथोरबाथाय 6:30आव लायला जामायला माइसो रुल दङलै जोंहा फुङाव बयबो ज' साहा लोंखायो नोंबो लोंदो सिखारनानै मोखां सुदो आच्छा टाइमानो लाला जागोन दे 7टा जासिगोन थाबनो अके जागोन दे लायला जामायला मा जाबावगोनबा 7टा बाजियाव बयबो साहा लोंनांगौनो थैगोनलाय एफा नियम निथि दङ ना होद गिबायसो लां जा होगा देखा जाएगा प्यार के लिए कुछ भी करेगा बोरो सासेयालाय फैगासिनो दङ आबै मोखां सुहैदों बियो 7टा बारलायबाय माथो टाइमनि एसेबो भेलु गैया नामा बे गथ'नावलाय आया माथो बयबो फैजोबनानै दङ आंहासो गोबाव जाबाय माथो एमा राजा फै जिराय दिनै जाबाय नेक्स्ट टाइमनिफ्राय बिदि गोबाव दा खालामसै जाय मानसिनाव डिसिप्लिन गैया जाय मानसिया समनि बेसेन बुजिया बियो मालाबाबो जौगानो हाया आइ एम सरि आबै आं दिनैनिफ्राय बेफोरबायदि लेट खालामला आरो खालामनोबो नाङा जेब्लासिम मानसिया टाइम मथे जाया टाइम मथे उन्दुआ टाइम मथे उथिया बिसोर मानसिफोरा मालाबाबो साक्सेस जाया बेनिखायनो मानसिनाव जेब्लाबो डिसिप्लिन थानांगौ मोनसे टाइम खानानै लानांगौ माब्ला सिखारनांगौ माब्ला मबाइल नायनांगौ माब्ला जानांगौ माब्ला उन्दुनांगौ जागोन दे आबै बयबो साहाखौ लोंदो नारजि फिसा केम्पिं मोनसे दङ बेवहाय थांनांगौमोन नोंबो आंजों जागोन दे आइ
एमाव राजा सिखारनाय हुदाखौ थाब थाब खालाम मा मोनसेबो मोजां हुदा गैया नोंनावलाय आं गाबोननिफ्राय थाब सिखारनो सोलोंनोसै थाब सिखारनांगौ देहानि थाखाय मोजां जेसेबांनो गोबाव जासे बिसिनायाव उन्दुबाय थागोन गासिबो खामानियानो थालांजोबगोन मिथिबाय बेनिखायनो फुङाव सिखारनांगौ ओमफ्राय खामानि मोनसे दं नोंहा दिनै मा खामानि आयै दे साहाया लोंग्रो आं दा खोन्थागोन मादै आङो इन्टारभिउ हैनो नागिरदोंमोन मानि इन्टारभिउ माने आङो खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना न'आवनो मेरला खामानि दं न'नि खामानिखौनो मावग्रो माने आङो फैसा खामायनो सानदों फैसा खामायनो मा हाजिरा मावहैनो नागिरदों नामा बिदिखौनो होनजायो माने आङो मोनसे अफिसाव इन्टारभिउ हैनो नागिरदों आं गोदोनि खामानिखौनो मावफैनो नागिरदों डिलिभारि बयखौ आच्छा खामानि मावनायखौ आं जेबो हेंथा होआ होमबालाय ओंखाम जाखांनानै थांबानो जाबाय गस्लायाबो बेखौनो गाननानै थांगोन नामा आंनाव गस्लायानो बारा गैया जागोन दे बानलु बेरांनि गस्लाखौ गानलांबानो जाबाय दा साहा लोंखांनानै डाइरेक्ट दुगैखाहैदो जागोन दे मादै एमाव राजा नों जब मावमारनोसै होमबा औ आं डिलिभारि बय अफिसाव थांनानै इन्टारभिउ हैनोसै बिसोर आंखौ लाफिनखागोन लानायालाय जागोन दे नाथाय आं नोंखौ खामानि मावजानो बादोंमोन नांगौबा न'आवनो मावना न'नि खामानिखौबो मावगोनब्रा नाथाय फैसा इनकाम खालामनांगोन ना जों सानैनि फिउचारनि थाखाय नङा होमबा बेनिखायनो एसे एनै खामायखाहोलाङाबा मा जानांगौ जाखो ओमफ्राय नों कलेजाव थांनांगौमोन ना थाङा नामा नों कलेजाव औ थांनांगौमोन एमाव राजा औ मादै दिनै जेरावबो थांनाङा हाथायाव थांनांगौ नाथाय मानो मादै नोंसोर सानै लेला मज्रुनि गाबोन रिं सेरेमनि दङ बेफोरबायदि नोंसोरखौ दोनबाय थागोन नामा आङो ओरैनो एंगेज खालामनानै होनोसै आं ओमफ्राय कर्ट मेरिज खालामखानोसै गाबोननो कर्ट मेरिज औ कर्ट मेरिज खालामनोसै जागोन दे मादै नोंसोर माखौ लुगैयो बेखौनो खालामनानै होदो बेनिखायनो दिनै जेरावबो थांनाङा दुगैखांनानै दा टाउनाव थांनांगौ एसे बाजार खालामहैनो आरो माखासे खामानिखौबो नोंबो होलांनांसिगोन बे न'आव थाबाय जेब्ला मिथिबाय माखासे खामानिखौ आदै जाथिया नोंनो फोरोंनानै होगोन आदै जाथिजों थाबाबानो जाबाय जागोन दे मादै दे होमबालाय थाब थाब दुगै खोनाबायना एमाव राजा जों सानैनि सिमाङा जाफुंमारबाय जों सानैखौ एंगेजमेन्ट खालामनानै होसिगोन आइमोना आं बे खोथाखौ जों आइनो खोन्थाहरनोसै बिसोरखौबो लिंहरनायबा मोजां जागौमोन ना जागोन दे आङो आइजों फनाव रायलायहरगोन मा होनो आफाया फैयोना फैया दे जागोन हेलौ बुमरो जगार जाबायना जायाखैब्रा दे थाब थाब सेंग्रा साब्रै साब्रा थिफुटला नायनानै लाबोबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु ओमफ्राय मा गल'ल' माबा एमाव आबा फन हरदोंमोन ओमफ्राय गाबोनो आस्थाम सोगोननो बेवहायनो लिंहरदोंमोन आरो आच्छा बारु थाइबानि लारु एमाव लिंहरबानो दों थांगोन नामा दरखार गैया नोंहा थांनोबा थां आं थांनायाव गैया माखौथो रागा जोंबाय थाखो नोंलाय ओइ हांग्रिमोनदि नोंखौ आं एमाव राजाखौ लोगो हमनो होदों एमाव राजाजों रायलायनो होदों बेनो थोजासे नङा नामा बयकट खालामबासो मिथिगौमोन नोङो नोंहा थाङाबानो जाबाय आंलाय थांखाया फारसेथिं आंहा इसिबां इलेक्सननि हाखु दाखु खामानि मावगासिनो नुवाखै नामा दिनै बुरैफोरनो गोजां बोथोरनि कम्बल हैनांगौ आरो बिसोरखौ मुहि होनांगौ जाहाथे बिसोर आंनो भट होयो आं आंनि फिसालानि थाखाय आंनि मावनो गोनां दायित्वफोरखौ आं मानो गारनो नोंखौलाय सोरथो गारनो होदों नों आंखौ आन्दायहोगासिनो दङब्रा आं लामानिफ्राय आन्दायनो गोसो गैया मिथिबाय आंनि लामानि थांखियानो जाहैबाय आङो CM जाथारनांगौ मिथिबाय बेनिखायनो आङो जाय जेसेबांखिनि आंखौ आन्दायहोआ आं मालाबाबो आन्दायनायाव गैया आंखौ हेंथा दाहो एमाव बेटे हाबा जागोन जाथों दरखार गैया मा सानहाय आं मोनथिनायाव गैथारा आंहालाय गाबोन थांबानो जाबाय आरो आच्छा बारु थाइबानि लारु लोगो नोंथांमोन भिडिअआ दिनै माबा बोरैबा इसेल' बानायफ्लांलायबायलै अन्नानै गाज्रि दामोन गाबोननि भिडिअखौ जों गोलाव लाबोनो नाजागोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय गुड नाइट आरो लाब्रा सेकेन्ड चेनेलनि भिडिअआ धामाका जानानै दङ नोंथांमोना थाबैनो थांनानै नायहैदो दे बाय